मेगाया दानो गाखोनो लिंखादों मोनाबा गाखोनो हानाय नङा होननानै जय शिव शंभु भोले Hello everyone, welcome back to my channel. So नोंथांमोना starting video खौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ जों सिंग्रि फुजा नायनो थांदोंमोन. So थांनानै जोबोद मोजां मोनबाय. So लोगोफोर जों दा सफैबाय. सफैनाया ओमफ्राय माने ससे लामानिफ्रायनो माने नो पार्किं आरोना ओमफ्राय जों गारिखौ दोनना लाग्रोबाय दोननानै जों दा बै फुजा जाग्रासिम माने थाबायना जों थांगासिनो दा स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो लोगोसे आंनि भिडिअआव जुदि गोदान हाबफैदोबा अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे लाइक होनो दाबाव ओरैबायदि मानसि माने ब्लाड जादोंलै बिथिंजाय साना बिथिं दुबिलांबाय थादोंना ओंखायनो नुवाखै आरोना मोजाङै ओमफ्राय दासिमबो सहैयाखैयानो जों फुजा खालामग्रासिम आं मोजांथार नुबायलै मोजांथार नुबायलै नोंथांमोना नुदो जानो हागौ गोबां मानसि जादोंमोन आरोना ओमफ्राय थांनानै ना लोगोफोर लाइक 3 years बिफोर 3 years 4 yearsनि लाइफखौ घुरायनानै मोनफिनबाय बिदि जालायलायदोंमोन आरोना आफ्टर ए लं टाइम COVID-19 जिहेतु 2019आव कभिड फैदोंमोन न कभिडनिफ्रायनो बेबायदि गोदोर मेला नुया लाइक 3 years जाखाबायमोन आरोना ओमफ्राय थांनानै ओरैबायदि मोजां नांदो स' नोंथांमोनाबो थांनो गोसोब्ला थांनो हागोन जिहेतु दिनै सेटारडे आं दिनै भिडिअखौ आपल'ड खालामनाय जागोन सानडेआव जोबगोन आरोना मेलाया स' नोंथांमोना नुदो जानो हागौ गोबां मानसि जाखादोंमोन थांनानै ओरैबायदि गाहाम नांबाय आरोना ओमफ्रायो मा बुंनो आरो बाट आं हाजोआव गाखोनो हायासै आरोना ओमफ्राय हाजोआव गाखोनो बहुद गोसोमोन बे हाजोआवहाय बाट गाखोनो हायासै मेघाया गाखोदोंमोन आं भिडिअ खालामना लाबोनो होदोंमोन आरो मेघाखौ जुदि बै गोजौसिम गाखोनो हायोबा जुलापि सेरसे बायना होगोन होनना बुंदोंमोन आरोना बाट बेबो गाखोनो हायासै आरो स' पाहारा बहुद गोजौखा आरोना मेघा नों मबाइलखौ लालाय स' गाइस जों दा सफैबाय ओमफ्राय पाहारा बै सिनिखा आरोना जों दा बेयाव उथिगोन मन्दिराव स' आं मन्दिराव हाबथ'ला ओंखाम जानानै फैनाय जाबायना इभिनिंआवसो फैनाय जाबाय ओंखायनो आं सानसेल' हाबथ'ला आरोना खुलुमथ' बहुद गोसोमोन बाट आं ओंखाम जाना फैखाबायना गिदिंगासिनो दा ओमफ्राय मिना बाजार मेघायासो गाखोगोन आरोना आंथ' गाखोनो हाखाया नालाय स' जों दा सफैबाय जे भले Mega pullare no besto. Namo namo Sangara, bhole Sangara, shambhu shambhu Sangara, namo namo
आं गाखोथ'ला आं सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह मुझे बड़ा 네, 난이야 가클랑가시네. Gitu. Ang sandal kulele ba? Ang sandal kulele ba? बेयाव मा रायलायदोंमोनथाय गाइस माने भइसआ माने साइलेन्ट जाना थाबाय आरो ना कल फैदोंमोनथ' स' मेगा दांदो रायलायगासिनो हाजोआव गाखोनो हानाय हायि स' गाइस नोंथांमोना बेसिम नायबायब्ला अन्नानै प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जों दा मेलाथिंजाय हाबहैनोसै जों फार्स्टआवनो फैनानै पाहाराव हा गाखोहैबाय हाजोआव ओमफ्राय जों दा फुजा मेला दिदे हामसै फै गोजौनिफ्राय आं भिडिअ लानो नागिरबाय बाव अ माय गड ओरैबायदि मानसिखा गाइस
गाइस दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय सी यू नेक्स्ट भिडिअ